मुलुगनां दिनै आइजो सान आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुम जि जोङो दानानै होदोंमोन जोंनि आइजोफोरनि जौगानायनि आरो बिथांमोननि अधिकारनि बे हाबा मावनो थाखाय दा बे बर' बिमा गौथुमनि गेजेरजों दिनै मुलुगनां आइजो सानखौ बे 8 मार्चखौ कुमारिकाटानि नैबे सुजित नार्जारि बे लांगोनायाव खुंफुंनाय जादों आरो मैया बर' बिमा गौथुमनि गायसननाय सानमोन, नैथि गायसननाय सान आरो बे साननि आङो गासै बर' आइजो, जोंनि बिमा, जोंनि आब', जोंनि आनै, जोंनि बिनानाव बयनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनायखौ आङो बर' बिमा गौथुमनि गायसननाय सान आरो दिनै मुलुगनां आइजो साननि आङो खुलुमनाय आरो हामलायनायखौ आं बावहरदों। जोङो मिथियो जे मुलुगाव थानाय 700 कौटि दङ, 700 कौटिनि आधायानो खावसेयानो माने 350 कौटि होनना बुंनांगोन बेयो माने आइजो सुबुं सानखो आरो आइजोफोरनि गासै बिथिंनि जिखिनि थांना थानायनि बाथ्रा, बिथांमोननि रैखाथिनि बाथ्रा, बिथांमोनखौ जोङो जौगाहोनांगौ, एम्पावारमेन्टनि बाथ्रा, सोलोंथाइ दिगाव, सामाजिक दिगाव जि मोनसे एवारनेस लाबोनांगौ आरो इक'नमिकेलि बिथांमोना भाइब्रेन्ट जानांगौ बा सास्टेइन जानांगौ, बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' माहारिनि आइजोफोरनि इयुन लामा हान्थिनांगौ, थांना थानांगौआव जाय रिभलिउसनखौ, संग्रामखौ बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव गायदे हेलेना बिथांमोना माहारिबाद, जातीयताबादनि सार्थनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमबाय। थें फाख्रिनिफ्राय लानानै बिरगोस्रिनिफ्राय लानानै गोबां बेबायदि जोंनि माहारियाव बिर जोहोलावजो जोनोम मोनदोंमोन आरो इयुननि समावबो सोमावसारनाय समाव गुबुन गुबुन आफादाव दैदेनगिरि महरै इभेन राजखान्थि फोथारावबो मैखोम बिफाव लाबोदों बर' आइजोफोरा आरो दिनै बेखायनो फारफ्रोम बिथिंजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि बड'फानि जि मोनसे मोन्थोर आरो थांखि बेखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौब्ला बर' आइजोफोरखौ जोंनि बर'नि जिखिनि माने उइमेन जोंहा दङ बे गासैखौबो सिगां लांनांगौनि थाखाय जोङो स्पेसिफिक माखासे हाबाफारि रनसायनानै खामानि मावनांगोन आरो बे एबसुनि एजेन्डा आरो थांखि बायदियै जोङो बर' आइजोफोरनि हाबा मावनायनि थाखायनो बर' बिमा गौथुम दादों। मुलुगनां आइजो साना मोनसे सिगनिफिकेन्ट डे आरो बेयो मोनसे वर्ल्ड फरामाव, इन्टारनेसनेल फरामाव जेब्लायबो आइजोनि मान मर्यादा बिथांमोनखौ जों जेब्लायबो एनकारेज होनो थाखाय बा समाजाव बिथांमोननि जिखिनि स्पेस आरो बिथांमोननि जिखिनि पजिसन बेखौ मर माने जोङो बेखौ माने मजबुत खालामनो थाखाय दिनैनि बे सानखौ जों बेयाव खुंदों आरो बिनि गेजेरजों मोनसे एवारनेस आरो मोनसे गोदान लामा हान्थिनायनि लामा जोङो मोनगोन बेखौनो आङो मिजिंथिबाय आरो बिमा गौथुमनि बे हाबाफारियाव बा मुलुगनां आइजो सान जि खुंफुंनाय हाबाफारियाव बयखौबो आङो धन्यबाद होदों।